दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना सरकारि न'खौ नेगासिनो दंमोन, नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैदों। नोंथांमोना 2024 नि जिअ टेकिं लिस्टआव नामा दंना गैया बेखौ नोंथाङा गावनि मबाइलजोंनो दानिया चेक खालामनानै लानो हासिगोन। मोनसे गोदान लिस्ट ओंखारनानै फैलायबाय। नोंथाङा बे जिअ टेकिं लिस्टआव नाम दङब्ला नोंथाङा न' मोननो हासिगोन। नोंथाङा बेखौ मबाइलनि मददावनो बोरै चेक खालामना लानो आङो नैबे भिडिअआव A to Z देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो फेसबुकआव नायदोंबा फल' खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदोनि नोंथाङा बोरै चेक खालामनो मबाइल फननि मददावनो। गिबियावनो नोंथाङा नोंथांनि गुगोल सार्च ब्राउजाराव हाबनानै नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगोन जिअ टेक हाउस। आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै हागोन, बेनि लिंकखौ नोंथाङा बेयाव थुबाबो थांनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुनांगोन PMAY। नोंथाङा बेयावनो गिबिनि पेजावनो थुनांगोन। जों दानिया बेयाव थुनोसै। बेयाव थुनानै बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण। नोंथाङा जुदि बे जिअ टेकिं लिस्टआव नाम दंब्ला नोंथाङा सरकारि न' लुनो थाखाय नोंथाङा फैसा मोननो हासिगोन, नोंथाङा न' मोननो हासिगोन। दानिया जोङो बेयाव लिस्टखौ दंना गैया नोंथाङा नायनोब्लाथाय नैबे चेक हियाराव थुनानै होनांगोन। जोङो नैबे चेक हियाराव थुबाय। बेयाव थुनानै बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया जोङो बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं नैबेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनानै खोथिगोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आङो सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामनोसै। दानिया नैबेयाव नोंथाङा नोंथांनि VCDC खौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव जोङो दानिया बेयाव मोनसे VCDC खौ सिलेक्ट खालामनोसै। VCDC खौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नैबे केपसाखौ माइनास खालामनानै नैबेयाव बहायना होनांगोन। नोंथांनाव बियो बेलेग बेलेग फैगोन। आङो बेखौ नैबेयाव बहायनोसै। दानिया आं बेयाव केपसाखौ बहायबाय। दानिया आं नैबेयाव साबमिट होनांगोन। नोंथाङाबो बेयाव साबमिट होना होनांगोन। साबमिट होनाय लोगो लोगोनो नैबेयाव लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टनि नामा नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। नोंथांनि ब्लकनि नामखौ नैयाव नुनो मोनगोन आरो नोंथांनि नोंथांनि पन्सायतखौ नैयाव नुनो मोनगोन आरो नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन आरो नोंथांनि नाम जायनि नामाव न'आ फैदों नोंथाङा नैबे नामाव नायना लाबानो जाबाय आरो बे नोंथांनि फादारनि नामखौ नोंथाङा नैबेयाव नायना लानो हागोन आरो नैबेयाव नोंथांनि मादार नेम आरो नोंथांनि केटेगरि नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि बे लिस्टआव नाम दंबाथाय नोंथाङा सरकारि न'खौ मोननो हासिगोन। नोंथाङा न' लुनो थाखाय 1,30,000 फैसा मोननो हासिगोन। बे गोदान जिअ टेकिं सार्भिसनि लिस्ट नोंथाङा बेबायदिनो फल' खालामनानै स्टेपखौ नायना लाबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय नोंथाङा आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो फेसबुकआव नायदोंबा फल' खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।